फेसबुकनि उइकलि चेलेन्जआ मा लोगोफोर? दा गोबां मानसियानो आंनाव उइकलि चेलेन्जनि बागै भिडिअ लाबोनो थिनगासिनो, बिनि थाखायनो दिनै आं नोंथांमोननिसिम फेसबुक उइकलि चेलेन्जनि बागै भिडिअ लानानै फैनाय जाबाय। दा लोगोफोर, जों बयनोबो फेसबुक टीमा उइकलि चेलेन्जखौ जोंनो मानो हरो? दा आंनाव आंनि सासे भिडिअ नायगिरि बिथाङा आंनाव सोंहरदों, आदा माथो सानफ्रामबो उइकलि चेलेन्जखौ आङो कमप्लिट खालामो, आं माथो दासिमबो कन्टेन्ट मनिटाइजेसनखौनो मोनाखै होननानै। दा आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो बुंनो सानो, नोंथांमोना जुदि कन्टेन्ट मनिटाइजेसनखौ थाबैनो मोननो लुगैदोंब्ला नोंसोरो आं बुंनायफोरखौ मोजाङै फल' खालामदो लोगोफोर। नोंथाङा कन्टेन्ट मनिटाइजेसन मोननो थाखाय नोंथाङा उइकलि चेलेन्जखौ कमप्लिट खालामलांबाय थानांगोन आरो कमप्लिट खालामनायनि गेजेरजों नोंथांनि कन्टेन्टआ अरिजिनेल कन्टेन्ट जानांगोन। नोंथाङा नोंथांनि अरिजिनेल फट' आरो अरिजिनेल भिडिअ होनांगोन। नोंथाङा जानला मोनला कपिराइट गोनां मिउजिकफोरखौ इउज खालामलाबायनो मोननाय नङा। नोंथाङा आरो बिनि उनाव नोंथाङा फार्स्ट रेंकआव थाबाय थानांगोन। नोंथाङा नोंथांनि लिडार बर्डखौ नोंथांजों सोर सोर चेलेन्जआव दंफायो, नोंथाङा बयनिफ्रायबो फार्स्टआव नाम्बार 1आव थानांगोन लोगोफोर। रेंकआ नाम्बार 1 जानांगोन। दा नोंथाङा बेखौ चेक खालामबाय थानो हागोन। नोंथाङा सप्ता खनफ्रामबो नोंथांनो फेसबुक टीमा उइकलि चेलेन्जखौ हरबाय थागोन। नोंथाङा सानसे साननैनि गेजेरावनो उइकलि चेलेन्जखौ कमप्लिट खालामनानै नोंथाङा फार्स्ट रेंक बा सेकेन्ड रेंकआव थाथारनांगोन। अब्लासो नोंथांनो फेसबुक टीमा एक्टिभ इउजार होननानै नोंथांनो कन्टेन्ट मनिटाइजखौ थाबैनो हरगोन लोगोफोर। आरो नोंथांमोना सिगांग्रो नैबेखौ गोसोआव लाथारनांगोन, नोंथांनि फटकआ अरिजिनेल फटक, नोंथांनिनो फटक जाथारनांगोन आरो नोंथाङा जानला मोनला मालायनि भिडिअखौ कपि खालामनानै आपल'ड खालामलाबायनो मोननाय नङा लोगोफोर। दा नोंथांमोना बेखौ चेक खालामनो थाखाय बेनो जाहैबाय आंनि फेसबुक एकाउन्ट, बे आंनि जाहैबाय फेसबुक पेजनि आइडि लोगोफोर। दा आं नोंथांमोननि सिगाङाव नोंथांमोननि गेजेराव उइकलि चेलेन्जखौ मारै कमप्लिट खालामनांगौ दिन्थिनोसै नै। दा आङो आंनि प्रफाइलाव प्रफेसनेल डेशबर्डखौ आङो दा अन खालामनानै लानोसै। बिनि उनाव नोंथांमोना बेबायदि अप्सन नुनो मोनगोन। दा नै आंना अलरेडि उइकलि चेलेन्जआ आंना कमप्लिट जानानै दंखायो बे सप्तानि गेजेराव लोगोफोर। दा आं नै बाहाय थुनोसै, नैबे गेजेराव उइकलि चेलेन्ज। दा बेयाव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना उइकलि चेलेन्ज अप्सन नुगोन। नै बेयाव नुनो मोनदों उइकलि चेलेन्ज। आं दा बेयाव खनसे थुनानै होनोसै। थुनाय लोगो लोगो लोगोफोर नै आंना उइकलि चेलेन्जआ गासिबो नैबे सप्तानि गेजेराव आं जा कमप्लिट खालामनांगौमोन बियो गासिबो कमप्लिट जाजोब्बाय। नै दा नोंथांमोना आंनि बे सप्तानि टास्कआनो जादोंमोन नै गेट 25 निउ फल'वार लोगोफोर। आङो मानि 25 जन फल'वार बुथुमनांगौ जानानै फैदोंमोन बे सप्तायाव। आरो बेयाव होनानै दङ, सेकेन्डआव होनानै दङ पाब्लिक 8 निउ पाब्लिक पस्ट। आंखौ मानि फेसबुक टीमा 8था पस्ट खालामनो थिनदोंमोन बे सप्तानि गेजेरावनो। दा आंना बेबो कमप्लिट जाबाय। आरो थार्ड अप्सनाव दंमोन पाब्लिक 3 निउ पाब्लिक रिल्स। दा आंना बेबो कमप्लिट जाबाय लोगोफोर। नै आङो दा गासिखौबो कमप्लिट खालामजोब्बाय। आरो नैबेहाय दङ लार्न हाउ रिकमेन्डेसन वार्क, बेबो आंना कमप्लिट जाबाय। बेनि उनाव बेयाव दङ गेट 360 इन्ट्रेक्सन अन इउर रिल्स। मानि लोगोफोर, आंनि रिल्स भिडिअआव लाइक मोननाय, बिदिनो हार्ट इम'जि मोननाय, बियो 360 इन्ट्रेक्सन जानाय जानांगौ, अब्लानो नैबे चेलेन्जआ कमप्लिट जागोन। दा आङो बेखौ गासिबो चेलेन्जखौनो कमप्लिट खालामजोब्बाय लोगोफोर। मानि जोंना उइकलि सप्ता बाय सप्ता बियो चेन्ज जाबाय थायो लोगोफोर। आंना फैगौ सप्तायाव चेन्ज जासिगोनलाय। दा बिदिनो जोङो गासिबो उइकलि चेलेन्ज जेसेबांनाखि फेसबुक टीमा नोंनो उइकलि चेलेन्जखौ हरदों बेखौ जोङो कमप्लिट खालामलांबाय थानांगौ। आरो नै बाहाय नोंथांमोना नुनो मोनदों लिडार बर्ड। नोंथाङा बिसिबां लिडार बर्डआव थादों नोंथाङा बेखौ चेक खालामनांगोन। नै आंना दा 4 नाम्बारावसो थादों लोगोफोर। आङो बे सप्तानि गेजेराव आङो 4 नाम्बारावसो थानो हादों। आंनि लिडार बर्डआ 4 नाम्बारावसो। नै दा जोङो जेसेबां हायो फार्स्ट रेंक, सेकेन्ड रेंक, थार्ड रेंक, बे मोनथाम रेंकआव जोङो थानो नाजाथारनांगौ लोगोफोर। अब्लासो नोंथांखौ फेसबुक टीमा दैलि उइजार होननानै नोंथांनो कन्टेन्ट मनिटाइजेसनखौ थाबैनो हरगोन लोगोफोर। दा नोंथांमोना उइकलि चेलेन्जखौ कमप्लिट खालामलांबाय था। नोंथांमोना उइकलि चेलेन्जखौ सानसे साननैनि गेजेरावनो कमप्लिट खालामनो नाजा। उइकलि चेलेन्जखौथ' जोङो सप्ता खनसे टाइम होयो जोंनो फेसबुक टीमा उइकलि चेलेन्जखौ कमप्लिट खालामनो थाखाय। जोङो सप्ता खनसे नांलाया, बेखौ जोङो मोजाङै फल' खालामोब्ला जोङो सानसे साननैल' लायो। बेनिखायनो जोङो नोंथांमोना जायफ्रा कन्टेन्ट मनिटाइजेसनखौ थाबैनो मोननो लुगैदों, नोंथांमोना फार्स्ट रेंक, सेकेन्ड रेंक, थार्ड रेंक, बे मोनथाम रेंकआव थाबाय थानो नाजा लोगोफोर। अब्लानो नोंथाङा कन्टेन्ट मनिटाइजेसनखौ थाबैनो मोनगोन। दा लोगोफोर, नोंथांमोना उइकलि चेलेन्जखौ एसेबाबो मिन्थिबाय जानांगौ। उइकलि चेलेन्जखौ कमप्लिट खालामोब्ला नोंथाङा आरो कन्टेन्ट मनिटाइजेसनल' नङा, नोंथांनि
नोंथांनि रिचआ दावखोगोन, नोंथाङा एंगेजमेन्ट मोनगोन, नोंथाङा फल'वार मोननो हागोन, भिउ मोननो हागोन लोगोफोर। बेबायदिनो नोंथांनि फेसबुक पेजआ लासैनो ग्र' जालांगोन। दा लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। नोंथांमोना उइकलि चेलेन्जनि बादै एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। नोंथांमोना दिनैसो आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइबजों लोगोसे खाथिनि नटिफिकेसन बेल आइकनखौबो अल क्लिक खालामनानै होदो लोगोफोर, जाहाथे आं नोंथांमोननि गेजेराव बेबायदिनो गोदान भिडिअ लाबोबाय थानो हायो। बाय बाय लोगोफोर। दिनैनि भिडिअ'खौ आङो बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय।